रशियाबारि एलाका हामसाइनि सिनि तखुबते बुखुग्रं जत बोबाग्राना हामजांनाय जातिनि बागै शान्ति शृंखला शान्तिप्रिय चिनि राजनीतिक दल खायनाय तखुबते बुखुग्रं तिनि रो कथुम लाइमाने बागै तामनि हिमालय तिनि कायसा खा दुमाने पादा ओ खा दुमाने पान्डाओ जों तिनि बखा फियावै कक सानि मुसुगो तामनि हिमालय सिनि तिप्रा मुथानि वारियर्स न हाय लामा लांत्रि गारि बुखुरगय तगय तानै थामानि बागै जों बेलेके खा दुलायजाक तिनि सारा त्रिपुरा बेपिचिनि त्रिपुरा मुठार हामजाखै तंनाय तखुबते बुखुग्रं सारा त्रिपुरानि सु बुद्धि सम्पन्न बरक रंना कबंनाय मुसुगो थानचानि मारियो फायै तिनि जे ए जुमलाबाजी जे केडार बाहिनी अयं जेतिमान बरंना रंगै बुगै तगै बथानाय तिनि केडार बाहिनी रंना त्रिपुरा हानि सकमगै रुखलाय रहनानि बागै बरनो तिनि जत रुखलाय रहनानि जत तियारं बायनानि बागै त्रिपुरा हानि जत आदं रंनो आं खाबाय खबाय कबगो रेडी हामबाय जत मीडिया रनो तुनिसं रशियाबारि रशिया हाथि बाजार सिनि कायसा बिखुब मिसिल तमाने हिमालय सिनि त्रिपुरा मोथानि कायसा बोबाग्रानि सैनिक सिनि सुरमा केन्द्रनि जेनि ताखुबनो जे बीजेपी नि गुन्दा बाहिनी रक गारिनि तिख्लायै तान्थाय बुथारमानि बागैनो जों तिनि जतनो सिलिंगो एबं जतनो सो हुइचार जुमारगो जों अवतिजेति जदिसि दैबा अंखांका सिनि त्रिपुरा मुथाराव नायटंला अवश्य जों बुसे एटा खेने सिनिबो थुइ दंगो सिनिबो याक दंगो सो याक तिसाने बाद दंनाय अबनि बागैनाय तिनि सारा त्रिपुरा जनि जरा आनि कौनो खानाय दंनायनो आं तिनि मेसेज रनाने मुसुगो जाहाते द्वितीयबार हागे तांदं अब जरा खायनायनो दाक्ति बरनो माजरा बेरेसे शास्ति रनाने अंतं जेल खातेरनाने अंतं हिने आं दाबि खायो रशियाबारि अब त्रिपुरा मुथानि आनि आं सेक्टर प्रेसिडेंट आनि ब्लक सेक्रेटारि वर्किंग प्रेसिडेंट दंगो आनि मैडम सं दंगो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट अब जत्तो जों अबनो थानचा खायनो जों तिनि अर प्रतिबाद खेलेयो हामबाय।